जतन लामसोगो तिनी जे चिनी जे जतो YouTube channel नाय तंगमाइनो फाटिके जों तिनी कताल कासे सोलोंलायनो जों बाहायके चिनी मबाइल एंड्रॉइड मोबाइल चिनी YouTube जों जे नायलायो आजागो जों बाहायके गुबुन आलका देशनि बा आलका जे जागान फानो कायसा भिडिअ नायनानै जों चिनी इंडिया हानि चिमी जों भिडिअ नाय दङ बाक्सा सेटिं थिक खालायजे ओंखे बाक्साबा फायो बाक्साबा फायांगै दं अबन जों बाहायके नायनाय बा गुबुन हास्टेनि बा आलका देशनि बाहायके जों आ भिडिअ नो नुगनाय अब जों ऑटोमेटिकली जों सार्च खायावै बाहायके नुगै दंनाय अबनो जों सोलोंलायनो फाटिके जों चिनी YouTube channel थांलायनो पुलारनि YouTube हाबदि YouTube थांगैको और कमा अनि गुबुन जागानि फाइनाल जोबखेबनो सेटिं थिक लायजाक हाइपनो निनी मोबाइल नि जे सेटिं थिक लायजे अंके नों निनी एकाउंट हाबदि सखां एकाउंट हाबिनाय सेटिं नि सिलेक्ट दं लायदि और सेटिं हाबदि सेटिं हाबिनाय general हाबदि general और हाबै निनी लोकेशन लोकेशन हाबदि इको जागो नायदि इंडिया इंडोनेशिया कमा तंगोर देश इटाली रक जापान रक नंगो नायनो बुसंखे रमदे आं न्यूजीलैंड फान रखा एबा पाकिस्तान फान रखा पाकिस्तान रुइनाय नायदियार तब जतनो निनी चैनल ठीक खालायजांगे नों निनी पाकिस्तानी बो अपडेट नङै नाय नों नुजागै दङ खबराव अबायता हामबाय नाय दंमाय bagै नों जुदिसिनो कबराव बाय गोबां मातेबो भिडिअ रक नुगनायनि बुसं खांके नों आंनि चैनल नो सब्सक्राइब खायदि ते लाइक खायदि मुसुं हामबाय।